want permanent register. We want. खालामनाय मिटिंखौ सासपेन्ड खालामनाय जादोंमोन हिस्ट्री डिपार्टमेन्टनिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव। नाथाय बै मानसिखौ दिनैनि तारिखआव मा खालामदों भाइस चेन्सेलरा गावनि मणिपुरि मानसिखाय दिनैनि तारिखसिम दिनैनि समसिम फुल दरमाहा होगासिनो दङ। नाथाय जाय मानसिखौ सासपेन्ड खालामनाय जायो बै मानसिनो फुल दरमाहा होनो भाइस चेन्सेलरा बेखाय गावनि मानसिखाय दिनैनि तारिखसिम मा खालामदों फुल दरमाहा मोननायनि मोनसे राहाखौ खालामना दोनदों। आरो जों बे बाथ्राखौबो मेम'रेन्डामाव लिरनानै दोनदों। सासे सासपेन्ड जानाय मानसिया माबोरै फुल दरमाहा मोननांगौ दिनैनि तारिखआव होनना बुंदों जाहाथे बेफोर गासैनिबो सायाव सल्युसन मोनो। आरो बेफोर बाथ्राखौ नोंथांमोना बयबो मिथिनांगौ। खारन गाबोनखौबो नोंथांमोना फरायनो थाङोबा बेबायदि थासारिया नोंसोरजोंबो मोगा मोगि जानो हागौ। गासैखौ लाना जों सिनसियार जानो नांगोन। गोबां समाव मा धरननि मा टाइपनि प्रब्लेम फैयो सोर मिथिनो रावबो बुंनो हाया। बेखायनो जि थासारियानो फैया मानो गासैबो थासारि गासैबो समस्याजों जाहाथे गासैबो जेंना जेंसिजों जाहाथे जोंनि मानसिफोरा जोंनि फरायसा समाजा जाहाथे मोगा मोगि जानो हायो बेनि थाखाय नोंथांमोना सांग्रांथि जानो नांगोन। फरायनायखौबो मोजाङै लांनांगोन आरो फरायनायजों लोगोसे जों समाजनि सायावबो जों सांग्रांथि जानो नांगोन। आरो दिनैनि थासारिया बेखौनो थिनगासिनो दङ। दिनैनि तारिखआ बेखौनो थिनगासिनो दङ। सांग्रांथि जानांगोन। जों हारिनि मानसिफ्रा ओरैनो खमखा आरो बे हारि माहारिनि खम सुबुङा बोरै बुरजा बुरजा थानाय सुबुंफोरजों जों थावरिना थानो। बेखायनो जोङो साननांगौ बिराद जानानै दङ। बेखायनो जों फिसा फिसा इस्युबाबो गोबां जि मोनसे इस्यु मोना माने जों माथो होबाय थानांगौ जायो। जों रायनांगौ जायो। जों धरना लानांगौ जायो। मिजिंथिगोन आरो नोंथांमोना अरायसम क'अपारेट खालामनांगोन मदद होनांगोन। आरो नोंथांमोनानो फैबाय थानाय समाव जाय फरायसाफोर दङ समाजनि खामानि मावनो आवगायबोनांगोन। माखासे साख्रिबो मावनांगोन जों बेखौसो खावलायगोन। मानोना नों आं ओंखारबोआबा गुबुन मानसिया फैनानै जोंनि थाखाय खामानि मावा आरो मावखानोबो नङा। मावखानोबो नङा। बेखायनो नों आं बयबो ज' जानानै ओंखारबोनो नांगोन। आरो बेबायदि गोबां समस्या बेबायदि गोबां जेंना जोंनि गेजेराव नुजाबाय थागोन। आरो जों बर'फोरा जेंना जेंसिफोरजों मोगा मोगि जानो गिया जों बेखौ बयबो मिथिगौ। नोंथांमोना मिथिगौ। दिनैनि तारिखआव जुदि बिदि धरना लायोमोनब्ला गुबुन हारिनि फरायसाफोरा बिदि जिरायनाय नङामोन लाजिगौमोन। लाजिबा मा जानो जेंनायाथ' जागासिनो दङ। नोंनि लाजिनायजों नोंनि बानायजों जुदि समस्या सल्युसन जायोब्ला जोंहा बे बुंनांगौ गैयामोन। नाथाय नों जुदि धरनायाव जिरायाब्ला नों जुदि नों माथो होआबा नों रावबो रायज्लायाबा नों जुदि आन्दलन खालामाब्ला नोंनि जेंनाफोरा सुस्रांजानायनि लामायावनो गैया। अब्ला जों मानो लाजिनो। बेखायनो नोंथांमोना बयबो ओंखारबोनांगोन। आं बेखिनिखौ खावलायबाय। आरो बे समाव दिनैनि बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा हांख्रायनाय बायदियै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव टिपका आन्चलिक एबसु बा कलेज इउनियन बायदिनि हेफाजाबजों दिनैनि जे 2 घन्टानि जे हाबाफारि लाबाय आरो हाबाफारिखौ जे मोजाङै दैदेनना होबाय। आरो बे हाबाफारियाव बाहागो लानाय फंबाय बिनानाव फरायसा नोंथांमोन आरो गामि खाथि खाला गामिनिफ्राय सफैनो हानाय आरो गोबां आफादनि बिबानगिरि नोंथांमोन बयनिसिमबो जोबथारनो जोब्बाय। थेंक इउ। साबायखर थाबाय सारनिसिम। सारा दिनैनि धरनानि सोमोन्दो लाखिनानै आसामनि मानगोनां रायजोपाल एबा रायजो बेंगिरि बिथांनिसिम मोनसे मेम'रेन्डाम दैथायगोन। दा बे मेम'रेन्डामखौ সাবমিট কৰিব যে আমাৰ আজিৰ এই ধৰণৰ কাৰ্যসূচীৰ লগত সংগতি ৰাখি যে মেম'ৰেণ্ডাম এই মেম'ৰেণ্ডামখন গ্ৰহণ কৰিব আমাৰ পৰ্বতজোৰা সিভিল সাব ডিভিজনৰ এছিষ্টেণ্ট কমিশনাৰ ছাৰে প্ৰীতম ছাৰে আজিৰ এই মেম'ৰেণ্ডামখন গ্ৰহণ কৰিব। এই মেম'ৰেণ্ডামখন সাবমিট কৰিবৰ কাৰণে আমাৰ টিপকাই গুৰুদেৱ কালীচৰণ ব্ৰহ্ম কলেজৰে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে আৰু আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি আপচুৰ আৰু চেণ্ট্ৰেল কমিটি আপচুৰ টিপকাই এছিষ্টেণ্ট এডুকেশ্যন সেক্ৰেটাৰী ছাৰ তেওঁলোকে এই মেম'ৰেণ্ডামখন সাবমিট কৰিব আমাৰ এই ছাৰৰ হাতত। এতিয়া আমি मेम'रेन्डामखौ साबमिट खालामगोन। जोंनि टिपकाइ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मेम'रेन्डामखौ साबमिट खालामबाय। मेम'रेन्डामखौ आजावदों मानगोनां एसिस्टेंट कमिशनार सारा গ্রহণ করার সংগতি রাখি দুআষাৰ ক'ব কাৰণে আমাৰ এই ছাৰক অনুৰোধ জনাইছো। মই মেম'ৰেণ্ডামখন আমাৰ ঊৰ্ধ্বতম কৰ্তৃপক্ষক ফৰৱাৰ্ড কৰি দিম। ধন্যবাদ। थैंक यू सर। गोजोननाय थाबाय सारनिसिमबो। दा बे समाव
गासिखौबो जाहाथे स्ल'गानाव बाहागो लायो बिथां जोंसार ब्रह्मआ जाहाथे स्ल'गान राजु बिथाङा स्ल'गानखौ दैदेनगोन Professor Laisam Ladu Singh hi hi. Professor Laisam Ladu Singh hi hi. We want permanent register. We want permanent register. We want permanent register. Set students view sir. Set students view sir. Set Bodoland University. Set Bodoland University. Set Bodoland University. We want justice. We want justice. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. We want justice. Professor Laisam Ladu Singh hi hi. Professor Laisam Ladu Singh hi hi. Professor Laisam Ladu Singh Hosiyar. Professor Laisam Ladu Singh Hosiyar. Professor Laisam Ladu Singh Hosiyar. We want justice. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. No justice, no rest. Professor Laisam Ladu Singh Hosiyar. Professor Laisam Ladu Singh Hosiyar. Professor Ladu Singh Hosiyar. Professor Laisam Ladu Singh hi hi. We want justice. Set Bodoland University. Set Bodoland University. Sub students view sir. Sub students view sir. Sub students view sir. Bodoland University is our blood. Bodoland University is our blood. Bodoland University is our blood. We want justice. We want justice. Conduct immediate university court meeting. Conduct immediate university court meeting. We want justice. We want permanent register. We want permanent register. Long live. Long live. We want justice. No justice, no rest. Set Bodoland University.